खुलुमबाय लोगोफोर, आंनि बे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौहाय गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायनानै मोजां मोनगोन। नायलांदोलाय लोगोफोर भिडिअखौहाय। नै जोंहानि बानलु टपा। बानलु बिफाङानो रानबायसो, नै थाइसेमोन गलायनानै दङ। थाइसेमोन दं आरोना, नैबेबो थाइसे मोननानै दं। खानांसिगोन बेखौ। फिसासा मोननानै दं नै। जावैनांगौहाय बेखौ, फिथाइखौहाय माने जोलै गैला नालाय, बे गोमोनखौहाय जावैनानै दोननोसै। नैबे थाइसे गेसावसिन दं। जायखिया बे थाइनैखौ जावैनानै दोनसै आरोना, माने बिफाङा थैसिगोननो बोरायथाय जाबाय, माने रानलांजोब्बाय आरोना। नै इसोराव गोरलै गोरलै दङ। जोंहानि माइ हुंग्रा दाहोनाफ्रानो सानैनो जिगाब हुंगासिनो। जोंहानि दाहोना बिसोरो। बहा थाखुमाखो बोरो? खामानि मावग्रा बिसोरो। दे मोजां माव दे, जिगाब हुंग्रा। बिमाजों रायजाथारनोहाय नोंसोरो। दाबसा गोरलै गोरलै। नै लोगोफोर, साम' ओंख्रि जानो बानाय। साम'आ जा मोजां मोजां। अबाव खननालाया? ए, जा मोजां मोजां हानाय। सायखांजोब्बाय आरोना, ओमफ्राय दानखांथ'वाखै। दाननो नागिरदों, माने लेबुजों सोमना दोनदों आरोना दसे। जानोबा सबाइजों गोथाव जागोन बे, सबाइ गोरलैजों साम'जों बरिया जासिगोन आरोना होमबाना। नै लोगोफोर, माने साम'खौहाय दानखांबाय, ओमफ्राय फुनानै लाखांबाय आरोना। दायो संनोसै, माने सबाइजों संगोन आरोना। माने सबाइयाबो एसेल', ओमफ्राय दालि एसे होदेरनांबाय। दालिजों सबाइजों संनोसै ज' गलायनानै। माबायदि मोनजायो दाहाय जाबासो मिथिसिगोन आरोना। जायखिया सबाइयाबो एसेल' नालाय, ओमफ्राय थोयिनि दालि होदेरबाय दङ। नायलांबाय थादोलाय लोगोफोर, आङो संनायखौ जा हायो माने दिन्थिनोसै आरोना। जोंहानि लबा माने थोगौमोन आरोना सबाइया, ओमफ्रायो बाजैमोनहानिबो नालाय ज' संनानै ओंख्रिखौहाय रानगोन। बेखायनो माने थोनाय नङा आरोना, न'खरनै गाहामनि नालाय, बेखायनो दालि होदेरनांबाय। दायो आङो अरदाबावसो संगोन लोगोफोर, माने अरदाबाव संनाया गोथावसिन जायो आरोना, ओंखायनो अरदाबाव संगोन। थौ जाननानै लाबाय आं लोगोफोर।
मोनबाय लोगोफोर, माने मोनबाय आरोना, खांबाय आङो। जा गोथाव जाबाय लोगोफोर, माने जाजायो आरोना दालिजोंबो, माने सबाय बायदियानो मोनजायो। सोर सोर जाफेराखै जाबानो जाबाय लोगोफोर, माने जाजायो आरोना, गोथाव मोनजादों, बांद्राय जेबो मोनजायाखै। माने सबाय ना दालि बेखौ माने आन्दाज मोना आरोना, सबाय बायदियानो मोनजायो। सबाय गोजाबा माने साबसिन गोथावसिन जायो आरोना।